खालामनो सानबोला मालाबाबो जाया नांगौ समाव गारिफोराबो गंसेबो फैया मा दुस्त खालामा बे गथ'आ माबायदि गेलेयो गेलेनोबो रोङाना बियो दाबो देरनानैबो आथिं बायलायलायनाय गेलेबाय बे गथ'आ लोगो दोगो गेलेनायाव थरखौनो मोनासै बियो बोरैबा खारलाबायनायाव गाहेफ्लांबाय बियो फरायनो रोंबा रोंथों रोङाबा थाथोंमोन हस्टेलाव दोनहैनो नाङामोन आं न'आवनो थाथोंमोन गथ'आ न'आव थाबा बेबायदि आथिं बायलायनोबो मोननाय नङामोन आयै इसाखौ न'आवनो लाबोफिननोसै नामा हस्टेलाव दोनलादां आयै मोजां जायो गाज्रि जायो न'आवनो थाना फरायथोंसै नाथाय बिहामजो नोंहावाथ' इसानि हस्टेलनि थाखाय बोसोरसेनि फिस होनानै दोनखाजोब्बायमोन दा इसाखौ न'आव लाबोफिनबा बे फैसाफोरखौ मोनफिनगोन जानो बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा नाथाय आयै हनै हस्टेलाव थाहैगासिनो आथिं बायबाय मालाबा आखाइ बायगोन मालाबा मेगनफोरावनो गनसिफोरा हाबलाबायनानै मेगनफोरा गुब्रुबालाय आयै मा जानांगौ आं न'आव लाबोनोसो गोसो जाबायमोन थौ बिहामजो थौ बारा सिन्था खालामनो नांथ'आ सहैग्रोनि जायगासिम मानसिखौ नायग्रोनि माबायदि कन्डिसनाव दङ हामाहैनो जखम जादोंब्लाथ' मास्टारफोराबो न'आव थिनहरखागोन नायग्रोनोसै मानसिया माबायदि लाबोनांगौब्ला लाबोनोसै बिहामजो बारा दुखु जानो नाङा थौदो थौ थाब नै नोंसा फिसाजोहा आथिं बायदों होननायालाय दाबो थाङाखै नै बेयावनो थांनो फैगासिनो गारि नेयोसो नेयो गारियानो नांगौ समाव गंसेबो फैया माथो थाबायनासो थांनांसिगोन आफोदनो गथ' मानसि आथिंफोरा गोरलै माबायदिबा गेलेखो बोरैबा बायनो मोनखो थां गोख्रै थां नायहैथां मोजां दिन्थिना लाना फै गथ'खौ अन्थाव बाथाव ओइ सोरांस्रि जोमैनि फिसालाया मैया उदै सामादोंमोन नंमारगौ आरो बिनि उदै सानाया फिसाजोनि सिन्थायावनो आंहा खर'आनो हाबा होआखै बेनिखायनो आं बिसोरखौ जेबो खबरखौनो लाथ'वाखै मोनथिथ'आ आङो आंनाय खोन्थानो हाथ'ला दे आयै थौदोना गोख्रै नोंसोरो फोथायोना जोमैनि फिसालाया बेमार जादों होननानै आं फोथाया बिनि फिसालाया बेमार जादों होननानै मैया बिमायासो सिरि फोरोंखोमायाखै बे मिटिंनिफ्राय खारग'नो थाखाय थौ बहा थांनो नागिरदों बेयाव थांग्रोनि दा फैनोसै हाबलांनोसै अब्लानो मोनथिगोन ভিতৰলৈ সোমাব পাৰিমনে ইয়েছ সোমাব পাৰিবা আহা হয় আপোনালোকে কাক লগ ধৰিবলৈ আহিছে ओइ आयै आं बारा मोजांबो असमिया रायलायनो रोंलायलाङाहाय नों रायलायलाय आयै दे बावहारि आंनाथ' नोंनिख्रुइबो जासिनासो नोंसो आंनिख्रुइ एसे एनै मोजां रोंबावो देलाय जे बिहामजो नोंनो रायलायदो आं लाजिलायलाङोहाय आयै आंनि रायलायनायखौबा बेबा बुजिगोन ना बुजिया আপোনালোকে কিবা ক'বলৈ বিচাৰিছে नाय एखो नायथु आयै जायासैदां फैलाय आं बुंखादोंना नोंखौ आं रायलायनो रोङा नों रायलाय होननानै অ'কে মই বুজি পালোঁ আপোনালোকৰ পোৱালিটোৰ নাম কি নামটো কৈ দিলে মই পোৱালিটোক মাতি দিবলৈ পাৰিম थारमाने কথাটো হলে স্যার মানে আমার ইসার ছোৱালীৰ আইथिং बाय करिसे सार ओइ बाहारि आइथिं होनाथ' अखमियानि आइथिं होना माबा मोनसे होनो मा होनो थै आइ आं रायलायनो रोंलाहाय আপোনালোকে কি কৈ আছে মই একো বুজিবলৈ পৰা নাই অলপ ভালকে ক'বচোন মানে যে স্যার আমার ইসার এনেকা কুস্কাৰে যে ইঠু বাই কৰিছে বোলে অহো মই একো এডাল ধৰিব পৰা নাই দেই আপোনালোকৰ ভাষাটো কি ইটো কি এনেকা কি ক'বলৈ বিচাৰিছে কি অলপ ভালকৈ মানে মই বুজি পোৱাকৈ ক'বলৈ চেষ্টা কৰাচোন স্যার মই ইঠুত উঠিবাই কৰিম আৰু বুজাইবাই কৰিম হা স্যার মোক দেখিবি অহো ভগৱান কি কৰি দিলা মোৰ কবিতাখন ভাঙিব নহয় নামা কি অভদ্ৰ মানুহ আহিছে মোৰ অফিচখনত मिनिनो ओंखारसोबायहाय आङो जोंबो हारसा रोङा बेबो बर' रोङा मिलायथारदों এৰা আপুনি কিয় ইয়াত উঠি থিয় হৈ আছে ভাঙিব নামক নহয় মানে थारमाने স্যার আমার মুর নাতিনির
ভৰিটো মানে ইয়াত ভাঙিছে। বুজি পালো নামক আপুনি ইয়াৰ পৰা নামকচোন। ঠিক আছে ছাৰ, বুজি मोनबाय কৰিছেনে ছাৰ? मानोथो बुजिया खालामबाय थायो, बेनिखायनो उथिनानै आथिंखौ दिन्थिस्राबाय आङो। सार, इसा सार, इसा। তাৰমানে আপোনালোকে ইছাক চাবলৈ আহিছে? হয় ইছাক আমি চাব আহিছে। নংগौ হয় ছাৰ, ইছাৰ আইथिংটো ভাঙিবাই কৰিছে না, আমি ইটোকে চাবলৈ আহিছো ছাৰ। মই বুজি পালো, ঠিক আছে। আপোনালোকে আৰু মোৰ মাথা খাই নিদিব আৰু দেই। হেল্ল' প্ৰাঞ্জল, তুমি ক'ত আছা? তুমি মোৰ অফিচত আহাচোন। ইছাক লগ ধৰিবলৈ মানুহ আহিছে ঘৰৰ পৰা, ইছাৰ ওচৰলৈ লৈ যোৱাহি। অ'কে, এতিয়া আপোনালোকে মোৰ অফিচৰ পৰা ওলাই যাব। আপোনালোকে এতিয়া ইছাক লগ ধৰিব পাৰিব, কিন্তু বেছি সময় নহয়। এতিয়া আপোনালোকে যাওক, আপোনালোকক ল'বলৈ মানুহ আহি আছে, ইছাৰ ওচৰলৈ লৈ যাব। হয় বুজি পাইছো। থেংক ইউ ছাৰ। আই ভিডিঅ' হাই। কৰ যে মানুহ আহে, মোৰ মাথা গৰম কৰি দিয়ে দেই মানুহবিলাক। ৰখা, মই এটা কথা ভাবিও তত নাপালো। অসমৰ মানুহ অসমত থাকি এতিয়ালৈকে অসমীয়া ভাষা মাতিবলৈ নোৱাৰে। কি যে হ'ব বড়ো মানুহবিলাকৰ লগত, মাথা গৰম কৰি দিয়ে দেই। आयै आबै सना, आबै सना, आबै फैदों। औ आबै सना, नोंखौ नायनो फैदों आं। आबै आंनो मा लाबोदों जानो? मामा, आं नोंनो जेबो लाबोनाय जायासै सना। नोंनि आथिं बायनायखौ खोनानानै हाखु दाखु जेनथेन खारबोबाय जोङो। थैबाय दानाबा, आंथ' थगाय हरदोंसोमोन। बोरैथो नोंनि आथिङा बायनो मोनखो? आरो नों उन्दुबाय थानो नालागै नों बेयाव मा खालामफैदों? होरो मामा सना, बबेयाव आथिं बायदों नोंनि? होरो बहाथो आइ? माब्रै बायनो मोनखो नोंनि आथिङा? आयै सना, आयै आबै फिसा, आथिं बायनाया आथिं थोंसेजोंनो बोरै गसंना दङ? फै आबै, फै आं बामनि, फै सना फै। नोंसोरो आंखौ नायनो फैया नालाय, बिनिखायनो आङो नोंसोरखौ थगाय हरदोंसो। आंखौ नायनो फैगौबानि आंनि आथिङानो बायाखै। नोंनि आथिं बायाखै? माने नों जोंखौ थगाय हरदोंसो? गावसोरा आंखौ नायनो फैया नालाय, आङो एफा माबा माबि जानो लुबैदों, बिनिखायनो आं थगाय हरदोंसोबा। नै नोंखौ थंगालि जादों नोङो? थंगालि जादों नोङो? हरलाय, नोंनि बे खुगाखौ बिसि जोबनि आङो। नोंनि बे खुगाखौ बिसि जोबनि आङो। नों थंगालि जादों ना? नों थंगालि जादों? र' बिहामजो र', बुथ'नाङा र'। आबै, नोंलाय मानोथो एसेबां गाज्रि जाखो? जादाव गैया फोदाव गैया, नों मानो एसेबां सैतान जाखो? हस्टेलाव थानाय मानसिफोरासो मोनथियो दा, मा जानो मा थानो बेसेबां ख्लां जायो। आरो हस्टेलाव थानाय गथ'फोरा माथो सालाक जाखायो। नोंसोर आंखौ हस्टेलाव दोनबाय नालाय आं सालाक जाबाय आरो। नोंसोर आंखौ नायनो फैया नालाय आं थगायनो गोनां जाबाय आरो। मामायाथ' आंखौ बुबावदोंसो, आंनोथ' जेबो जाग्रा लाबोआखै, आंखौ बुबावदोंसो। हस्टेलाव थानाय गथ'खौ सानफ्रोमबो दालि ओंख्रि जायै हाबलाय लांबाय आं, बेखौथ' मोनथिया। आंनोथ' जेबो जाग्रा लाबोआखै, आंखौ बुबावदोंसो। मोनबावगोनसो नांजोंहाय थगायनायनि बान्थाखौ, मोनबावगोनसो नांजों। एसेबां मोजां आं साननानै दङ, दाउ मासे दङ बेखौ संना लांनोसै। थाइजौ लिसु बोथोरनि फिथाइ खनसे जाथों फिसाया होननानै बेसेबां मोजां आं साननानै दंबाय दङ। साननैसोनि उनाव आं फैनोसै होननानै। स्कुलनि बेग गैया, बेग बायनो फैसा गैया, साननैसो बहाबा हाजिरा मावनानै फैसा थाइनैसो गथायनानै नोंनोनो होफैनो नागिरदोंमोन आङो। जा दाना थगायनानै मोनजाजोब्बाय दा। सैतान साला थंगालि बायदि जादों नोङो। मोनजानायनि थाखायनो नोङो जोंखौ थगायहरदों ना? दालाय माथो मोनजाखो? जादो दाना गोरान दालि ओंख्रिखौनो जाबाय थानो नोङो बेयाव। आयै थुदो थांनोसै। थाथों बेयावनो दालि ओंखाम जानानै रानथाब फोथाब। ना गोरान बायदि जाबाबो लस गैया बे गथ'आ साला। मालायफ्रा हस्टेलाव थाना फरायनो मोनैनि बेसेबां जिंगासिदों। जोंफोर खस्थ' मस्थ' फोरोंदों, हस्टेलाव थानानै मोजां गथ' जाथों होननानै फोरोंदों दोनदों। बिनिया नायदो हस्टेल दोना सालु जानानै थगायनो होबायनो बियो बिमा बिफाखौ। जादो दाना आपेल आंगुर गोथाव ना बेदरा मोनजाबावगोन। थगायनायनि बान्थाया मोनबाय दा। होफैहांबो होफैयानो, नायफैहांबो नायफैहां थादो नोंसोरा। आबै गाज्रि जादोंथ' नोंनि बिदि आखला।
नोंलाय माथो देरहोलां गाज्रि जाहोलांसो जाबाय माथो हो आबै सना आबै मामायाथ' आंखौ नायफिनखायासै आबै आंखौ न'आव लाना थांदो ना आं मोजां फरायनोसै न'आवनो आबै नोंनि आबौआ बोसोरसेनि बेयाव मान्थलि फिस फैसा होनानै दोनखाबाय नोंखौ आं दा लाना थांनो हानाय नङा आबै सना जेन तेन बोसोरसे थादो दे आबै दे आयु आयु हाबाब आयु सानसे नङा साननै नङा सानथाम नङा सप्ता नङा मास नङा बोसोर हिसाब आं थानांसिगोन आयु आयु आं हाला आयु आयै फैदो रायलायबाय थानाङा बिजों नायनोनो हाला आं बेखौ साला दे आबै नों गोरोन्थि मावनानै लाबाय नोम्माया नोंखौ नायफिननोसो गोनांमोन नोंलाय मानोथो साननैखौनो नेस्लाबनो हायासै नोंनि गोरोन्थिनि थाखायनो हनै नोम्माया नोंखौ रागा जोंबाय दालाय आंलाय माथो खालामनो हाबावनो आबै हाखु दाखु नोंनि आथिं बायदों होनना खोनानानै जेबो हास्लाबासै जोङो ओरैनो फैबाय आखाइ खालि थादो आबै थादो आबै सना नों गाबहरनांला नों गाबहरबा आं थाहैनो हानाय नङा आबै नोंखौ आं अननो सानब्लाबो नोम्मायानो हनै नोंखौ बेसेबांबा रागा जोंबाय थादो आबै थादो आं मालाबा सिरि सिरि फैसिगोन आबै न'ना आं सिख्ला देरग्रोनि सिख्ला देरखांनानै आं हाबा जानो मोनबाथाय आं न'आव फैखाया खनसेबो फैखाया आङो हाबा जाखांनायनि उनाव न'आव मामाखौबो खनसेबो नायफैखाया आङो आंखौ बेबायदि खालामदोंना लिंहैनोसै आं बेपारि लिंहैनोसै आं दोनला आङो थाइसेबो दोनलां गेसाव गोमोन फारसेनिफ्राय हरजोबनोसै आं लिसुखौबो थाइसेबो दोनला थाइजौखौबो थाइसेबो दोनलां इसां मोजां साला थांखि लानानै दोनबाय आं बे फाफि जोमैनि फिसालाया गासैखौबो नस्थ' सद्र खालामना होजोब्बाय बियो जि थाइसे थाइनै दङ बेखौबो दानो फानखायाबा मोननाय नङा आङो थाइसेबो मोननाय नङा आङो मा थिग बिसोरजों बिमा फिसा मालाबा लोगो नांना खावफैजोबगोन बिसोरो बेनिखायनो आङो जि एसे एनै दं फानहरजोबनोसै आं बेपारि लिंहैनोसै आं दाम खमावबाबो हरथारजोबनोसै आं दरे आगै मा गैया गैया आइ गैया न'आव मानो फैदों नोंसोरलाय थांफिनदो थां आइ गैया माबाहाय दरे नोंसानो मा गैयाब्लाबो जायो नोंखौसो नांगौ मा मिटिं खुंनो फैदों नामा आंखौ न'आव नङा आगै बिदि खोथा नंला जेबो नंला बिदि दे जेबो खोथा गैयाबालाय आइबो गैया न'आव थांफिनदो नोंसोरबो आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदों माबा दाउखा आगै नोंसानि लिसु थाइजौखौसो जानो फैदोंमोन जों थाइजौ लिसु गैला थाइजौ लिसु जि एसे एनै दङमोन फाफि जोमैनि फिसालाया सेस खाग्लुंना दोनजोब्बाय खावना लांदोंमोन ना लांजोबनोबो हायाखै खायै खायै सेस हायाव गारना दोनजोब्बाय सेवजोब्बाय थाइसे थाइनैबो गैथारला होमबा जों जानो गैया नङा दङमोन दा जि एसे एनै दङ आं बेखौ बेपारिनो हरनो नागिरबाय नोंसोर जानो गोसोबालाय बायना जाजागोन ओरैनोबा मोननाय नंला बेफोरखौनो फानलु फानला जायाबा उपाय गैयाहाय जोंहा बिखुनजोआ थाइसे थाइनै थाव संख्रि फानलु जादेरबो खरसा होआ बेफोरखौ फानलु फानला खालामनासो संसार सोलिगासिनो आङो गाज्रि दामोन दे आं फानहरजोबनोसै गोबां फैसा नांगौ जादों आंनो आसा खालामनांला देग्लाय दे फैगोन बोसोर थाइबा आं जाहोसिगोन दे दायो गैथारला दे नोंसोर थांफिनदो आंबो बेपारि लिंहैनो आसरित जाय मासे लुफियाहाय बिखुनजोआ ओरैनो सैमारा आखला गाज्रि माथ मिटिं खुंनो नागिरनायनि रागायावसो होआसैदां लफियासो ना मैयानि रागायावसो होआसै दालाय जोंलाय बोरै बुजिनो हाबावनो थौदो होआब्लालाय आरो माथो खालामबावनो खावना जाबालाय माथो जानोनो ए खावना जानो मैया बिसोरखौ मिटिं खालामनो नागिरबाय जोङो आरो बिनि थाइजौखौ जानानै जों मिटिं खालामजाफिनो